Sir. Oh, ayo bagdaलायबाय आङो जाबायदि मोजां आं भिडिअ बानायनो होननानै ओंखारबोदोंमोन ना मुदानो गैला आंना दा नै जात्रा नस्थ' माने नैबे हेन्देला कार वास नागिरबायनानै फाग्ला जासिगोन आङो गारिया गोगोम लेथ्रा जाना दं आंना गारि सुग्राखौनो नागिरबाबो मोना दिनै मारै जाखोथाय बैयाव गंसे दंमोन बेबा दंना गैयालै बेयाव गैयाबाथ' आं फ्लाइअभारावसो थांनांसिगोन फ्लाइअभार नाबा दंना गैया Oh my god बेनाबो गैया नै माथो बर्डार लागायलायबायलाय पता ही नहीं चला आं बैयावनो थांनांसिगोन बैयाव गारि बुरजा गोनांखाय सुबोआखैमोन आङो नेनो बानानै थ' आं बेयावनो थांफिननांसिगोन ओरै जेबो गैया थ' हेल' गास गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायबा हरनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं माने आं बिराद मोजां भिडिअ बानायनो होनना ओंखारबाय दा नै जात्रा नस्थ' माने नैबे हेन्देला दासो गोलैनानै दबदों आरो बेबो दबजोब्बाय ओरै आं दा बेखौनो श'रुमाव थांनो नागिरदों हेन्देला एभेलेबेल दंना गैयाथाय दा माने दंबा आं लागायखानोसै दिनैनो ओमफ्राय गैयाबालाय बहा मोनबावनो दा नैबे एक्सलिटाराबो सालायनांला बिदिनो आरामसे थाबथाबाय सालायनांला सिगांथ' बेखौ फाननांगौ जायोमोन जेबो गैला एबार थ' बिराद गाज्रि दबबाय नै नोंथांमोना केमेरायाव बारा मोजां नुवाखै जानो हागौ माने एकदम ओरै थांथारबाय नै बेसिम नैबेयावथ' बिराद बुरजा गेप थायो नै ओमफ्राय नैबेयाव गैला नै आसि थाइनैयानो हाबजानो नागिरला ओमफ्राय राइट साइडनि फुटरेसाबो दबबाय आरो नायनोसै दा श'रुमाव एभेलेबेल दंना गैया एभेलेबेल दंबा लागायनोसै मा गाज्रि जादों ओरैनोथ' बडियाव जेबो स्क्राच जायाखै जास्ट हेन्डेल दबदों ओमफ्राय नैबे ब्रेक लिभार दबदों फुटरेस दबदों जाबायदि मोजां आं भिडिअ बानायनो होननानै ओंखारबोदोंमोन ना मुदानो गैला आंना गारि गोलैनाय लोगो लोगोनो ट्राफिक सोसनला लाङो नामा थ' गाइस आं दा श'रुमखौ मोनफैबाय सोर आयु बागदालायबाय आङो सोर पार्ट्सफोरखौ मोनजोबा आंबो थ' श'रुमावनो जेबो गैया नै मोनसे पार्ट्सखौ मोनासै माने आं दिनै आंनि गारिखौ सार्भिसिं हैनो नागिरदों आरो सार्भिसिं हैयाबो बिराद गोबावसै आं दा इन्जिन अइल लायग्रोनि ओमफ्राय बेनिफ्राय डाइरेक्ट श'रुमाव थांसै आङो गारिया एकदम बोब्रानाय मोनजोब्बाय आङो सार्भिसिं होयो बिराद गोबावसैना बांसिनानो मटुलनि इन्जिन अइलखौ सोयो आं यामाहानि जेनियन माबाखौ बारा सोबाङा सिगां सोयोमोन आङो ओमफ्राय खिन्थु नै ससेनिफ्राय आङो बै मटुलनिखौ सोग्रा जादों आरो दा नै मबाइल लाबाय आङो ओमफ्राय आं श'रुमाव डाइरेक्ट थांखानोसै आं मैया एफा मोजां भिडिअ बानायनो ओंखारबाय गारि सुनो थांनाया गारियानो गोलैना होबाय एबासिनो मुदां गैला आंना जेबो गारि सालायनो गोसोआनो जायाखै आङो नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय था होमबा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन डाइरेक्ट श'रुमाव गाइस आं दा नै श'रुमाव सफैबाय आरो माने ओरै दं सार्भिस सेन्टारा ओमफ्राय आं दा बायहेरायाव फैथ'दों आरो माने खामानिखौ खालामसिगोन बिसोर आं खेबसे खालि सार्भिसिं होबाथ' केमेरा एलाव दंना गैया बेखौ सोङाखै आं बानायनो मोन्दोंमोन खिन्थु दा एलाव होनाय नङादां आंनि मथेबा आं सोंथ'वाखै आरो नायसै केमेरा एलाव होयोबा आं नोंथांमोननो देखायगोन एसे प्रब्लेम जायो आरो बिदि सार्भिस सेन्टारफोराव थ' आं दा माने बै श'रुमाव हाबैनि
मा मा गारि दंनायनि ओमफ्राय नैबेयाव सार्भिस सेन्टार नालाय श'रुमा नैबेनो थ' गाइस माने आं दा सिङाव हाबनि आरो श'रुम सिङाव हाबनि आङो नोंथांमोना नायनो हागोन नै श'रुमा नैबेनो माने थिथागुरिनि बे पेट्रल पाम्प दंना एनआरएलआ नैबे पेट्रल पाम्प दं नैबे पेट्रल पाम्पनि सोनाब साइडजों दं आरो नैबेनो श'रुमा हरैबो दङ नै R50 ओमफ्राय नैबे V4 आरो गोसोम कालार दं ओमफ्राय नैबे माबा नैबे M आरो R50 बियो ओमफ्राय बाखिखिनि जेबो गैया गारिया ओमफ्राय नैबे साइडजों स्कुटि दं आरो माने दा स्टकआव बारा गारि गैथ'वा उनाव फैगोन होनदों माबा मेनेजारा नैबेयाव R50 V4 दङ ओमफ्राय नैबेजों R50 दं आरो नै आयै नैबेथ' अबस्थायानो गैया नै माने नैबेनि सिसानो बायदों आरो खिथुनानै एकदम गैखाया नैबेनिफ्रायनो बायखादों थ' गाइस दा नै खामानि जोब्बाय माने सार्भिसिं होनाया जाजोब्बाय आरो ओमफ्राय आं दा गारि सुनो थांसै दिनै सार्भिसिंआव टटेल 1200 थांबाय आरो ओमफ्राय आं दा गारि सुनोसै आरो सेनखौबो लिभ खालामनांगौ सेना बिराद आवाज खालामबाय नै बोदोंमोन ना दासो दा सुखांबाय गारिखौबो आङो सेन लुबैनो आरो सेना आवाज खालामदों बोना हरदों नालाय दासो गारिखौ सुखांबाथाय बिराद स्मुथ मोनखायो आरो सेन लुबल' होबावदो थ' आं दा नैबेखौ लाबाय नै मथुलनि गैया मथुलनि मोनबा साबसिन जायोमोन ओमफ्राय बेबो मोजां होनना खिथादों मोजांलाय जाखागोन अबेसो सेन लिउबा मोजां जाजोबखायो खिन्थु मथुलनिया एसे साबसिन जायो आरो थ' गाइस दा खामानिया जोबजोब्बाय सार्भिसिंबो होखांबाय सुखांबायबो आरो दा नै सेनावबो लिभ होखांबाय आं दा न'आव थांसै टाइमाबो 12ता बारबाय ओंखामबो उखैबाय फुङावबो जेबो जायाखै थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि जाना दं बिरादनो